जेब्ला जोङो पन्सायतखौ देरहाहोयो बिनि उनावहाय बिथाङा जिथु जोंनि बे सानजा फारसे बिथाङा फैयो अब्ला बे समाव बिथाङा डिब्रुगड़ ना ओरै अबेबा साइडजों बे बिथाङा जिथु हारसा जिथु एरिया बेयावसो माखासे फ्रुर थाखानि माखासे सेंसन बिथाङा हैनायखौ जों नुदों आरोखि खिन्थु बे थाखाखौ जिथु जोङो बिटिआर हिसाबै जों देरहादोंमोन बेयाव जुदि जों माखासे अनुदानफोरखौ होयोब्ला जों दा जों गोजोननाय मोनगोन। आंनि मुङा श्री फिरन बसुमतारी, आंनि बे गामिनि मुङा खराइगुरि। बे जोंनि गामिया बिटिआरआव जिथु इनक्लुसन जाबाय जों बे रादाबखौ मोननानै जों जोबोद खराइगुरि गामिनि जोङो रायजो जानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो बे एखे समावनो जोङो जोंनि बिटिआरनि सिएम सार प्रमदखौ जोङो बे जोंनि गामिया जे बिटिआरआव दिनै इनक्लुसन जाबाय बा सोसनजाबाय जों बे रादाबखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय जों सारखौ जों गामि जानानै जों रोजा रोजा जों साबायखर बावहरनाय थाबाय। इउपिपिएल सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर खोथा बुंहरदों नामा, दैथायहरदों नामा आसनिफोर बेबायदि? दा जोङो माखासे जों दैदेनगिरिनिफ्राय जों एसे जों खोनानो मोनदों माखासे जोङो जिथु जों बिटिआरआव हाबनाय लोगो लोगो इन्टारनेलि जेनेबा दाथ' फुल फ्लेजेड जेनेबा जोंना माखासे खामानिफ्रा डेभेलपनि खामानियाथ' जों मावजायाखै नालाय, ओमफ्राय दा बिनि सिगां माखासे जोङो बिदिनो जोङो सेल्फ हेल्प ग्रुप बिदिनो माखासे जोंनिफ्राय जाय रेजिस्टार जिथु सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननि कागज पत्रखौ लानाय जादों, डकुमेन्टसखौ लानाय जादों आरो लोगोसे स्टुडेन्टफोरनि थाखाय जिथु स्कलारशिप बिनि माखासे जोंनिफ्राय डकुमेन्टस जों लानाय जादों आरो जों बे मथे जोङो बिथांमोननो जों होनाय जादों आरो ओमफ्राय जों आसा खालामदों जों उनावहाय बेबादि जों माखासे डेभेलपमेन्टखौ जों मोनगोन होनना जों आसा खालामो। बे 17 बोसोराव जिथु जोंहा चिफ जोङो हाग्रामा महिलारि सार नङा होमबा, बिथाङा जिथु रुलिं खालामदों दैदेनदोंमोन, दा बिथांनि बे 17 बोसोरावथ' जोङो हमनानै ला गफुर जोङो थागिबि हिसाबै जों खुनु बेबादि जोङो डेभेलपमेन्ट जों मोननो हायाखै। इभेन जोङो बै समावहाय जिथु बेवहाय जोङो गफुर हिसाबै जों जिथु मा होनगोन पन्सायत जिथु जों देरहादोंमोन, जों पन्सायत जों देरहानायावबो जोङो खुनु जों माने बिदि स्किम मोननो हायाखै आरो जों आसा खालामदोंमोन जिथु जोङो पिपिएफ हिसाबै जिथु जों पन्सायतखौ जों देरहाहोबाय, जों बिथांनिफ्राय बा जोङो बिटिसिनिफ्राय जों बेबायदि बिराद जों मोनसे डेभेलपमेन्ट मोनसिगोन, जौगालु जों खामानिफोरखौ मोनसिगोन, माखासे जोङो डेभेलपमेन्टखौ जों मोनसिगोन, जों बिदि आसा खालामदोंमोन। नाथाय जों बे 17 बोसोराव जों जेबो माने जों बेबायदि जों डेभेलपमेन्टखौ जों मोननो हायाखै। इभेन जों नैबेखौ दुखु मोनदों जिथु हाग्रामा सारखौ बिथाङा जेब्ला जोङो पन्सायतखौ जों देरहाहोयो बिनि उनावहाय बिथाङा जिथु जोंनि बे सानजा फारसे बिथाङा फैयो अब्ला बे समाव बिथाङा डिब्रुगड़ ना ओरै अबेबा साइडजों बेहाय बिथाङा जिथु हारसा जिथु एरिया बेयावसो माखासे क्रर थाखानि माखासे सेंसन बिथाङा हैनायखौ जों नुदों आरोखि। खिन्थु बे थाखाखौ जिथु जोङो बिपिएफ हिसाबै जों देरहादोंमोन बेयाव जुदि जों माखासे अनुदानफोरखौ होयोब्ला जों बिराद जों गोजोननाय मोनगौमोन। नाथाय दायो जोंहा इउपिपिएल सरकारा 5 बोसोर जानो थांनाय समावनो बा 5 बोसोर जानो थांगासिनोयावनो जोंहा हानि जि पाट्टा बेखौबो मोनबाय आरो बिटिआरआवबो हाबनो मोनबाय आरो लोगोसे माखासे जोंनि थामोनथाखौबो जोङो मोनगासिनो दङ एबा फुल फ्लेजेड जानो थांगासिनो दं। नोंथाङा मा बुंगोन? दा जोङो जिथु बिटिआर सरकार जिथु जोंहा सार प्रमदनि दैदेननायाव इउपिपिएल जिथु गभर्नमेन्टनि गेजेरजों जों माखासे जिथु हानि जिथु जोंहा जेंना दङमोन, दा बे हानि जेंनाफ्रा दिनै अलरेडि जोबनानै फैबाय आरो माखासे जिथु खामानिफ्रा जागासिनो दं नङा होमबा, हानि समस्याफ्रा दा जों बेखौ जोङो मावनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। ओमफ्राय जों आसा खालामदों माखासे इयुनावबो जिथु बिनि माखासे समस्याफोर दंबावो बेखौ माने समस्याफोरखौ जोङो क्लियार जागोन होननानै जों आसा खालामदों।